बे समावहाय बयनिसिमबो बेलासिनि गोजोननायखौ जासिहरग्रोबाय। नोंथांमोनखौ दिनैनि समाव बे समावहाय लेंहरनायनि माखासे जाहोन दङ। नोंथांमोननि गेजेरजोंनो जों माखासे खोथा रायजो राजानि सिगाङाव फोरमायहरनो सानदों। जों कुसुगाव आन्चलिक स्पर्ट्स एसोसिएशन जानानै गसाइगाव डिस्ट्रिक्ट बी डिभिजन फुटबल लीग कुसुगाव जनखौ जोङो थांनाय 7 जुलाइ 2024 निफ्राय जोङो बेखौ आरम्भ खालामदोंमोन। गासै 1 मास 18 दिन सोलिगासिनो दङ। दा बेयो बी डिभिजन लीगआ जोंहा गेलेयै गेलेनानै दिनै सेमिफाइनाल सेकेन्ड सेमिफाइनाल खेला जाबाय। दा जोङो बे लीगखौ कुसुगावनि R&D फिल्डआव जों बेखौ सालायबाय थादों। बेवहाय टटेल जोंहा 33टा टीम दङमोन आरो बे 33टा टीमनि गेजेरावनो खेलाखौ जोङो 1 मास 18 दिन सालायनो गोनां जादों। दा मैयाहाय जोंहा फार्स्ट सेमिफाइनाला गेलेनानै थांबाय। बेवहाय जलेश्वरी जनता क्लाब भार्सेस देमदेमा मिलन ज्योति क्लाबनि गेजेराव जादोंमोन आरो बे खेलायावहाय जलेश्वरीया 2 गल आरो मिलन ज्योतिया 1 गल। दा बेवहाय जलेश्वरी क्लाबा जनता क्लाबा 2 गल बा 1 गलनि फारागथियाव बिथांमोना देरहासार जानो हादों। दा बिथांमोना फाइनालाव थांबाय आरो जोंहा दिनैहाय सेकेन्ड सेमिफाइनाल हिसाबै जोंहा कुसुगाव ओनसोल क्लाब आरो बिनि गेजेराव दङ जोंहा जुनियर स्पर्ट्स क्लाबनि गेजेरावहाय दिनै सेकेन्ड सेमिफाइनाल जागासिनो दङ। दा नैबेयाव जे सेकेन्ड सेमिफाइनालाव जाय देरहागोन बेनो जनता क्लाब जलेश्वरीनि गेजेराव 25 तारिखआव जोंहा फाइनाल जागोन। दा बेवहाय 25 तारिखआव जिहेतु जोंहा फाइनाला जागोन, बेवहाय जोङो गोबां हाबाफारि लानाय जादों। बेवहाय जोंहा कालचारेल प्रग्रामबो लानाय जादों आरो जोङो बे क्लजिं सेरेमनियाव जे 25 तारिखआव जानो गोनां क्लजिं सेरेमनि, बे क्लजिं सेरेमनियाव जोङो गोबां आलासि लेंहरदों। जोंहा बेवहाय EM बिथांमोन फैगोन आरो गोबां जोंनि ओनसोलनि जातीय संगठन नि दैदेनगिरि बिथांमोनखौबो जों हांख्रायहरदों आरो बेवहाय गोबां अफिसनि दैदेनगिरि बिथांमोनखौबो जों खावलायहरदों। गसाइगाव डिस्ट्रिक्ट स्पर्ट्स एसोसिएशननि प्रेसिडेन्ट सेक्रेटारि आरो बिथांमोननि दैदेनगिरिफोरखौबो जों खावलायहरदों। ओनसोलनि गावबुरा बिथांमोनखौबो जों खावलायहरदों आरो बे टीमाव जाय बिथांमोनहा बाहागो लाफैदोंमोन बिथांमोननि प्रेसिडेन्ट सेक्रेटारि क्लाबनि बिथांमोनखौबो जोङो हांख्रायहरदों। दा बे 25 तारिखआव जानो गोनां जे क्लजिं सेरेमनियाव जोंहा गोबां हाबाफारि लानाय जादों। ओंखायनो जे 25 तारिखआव जानो गोनां जे सेरेमनि क्लजिं सेरेमनि बेवहाय नोंथांमोननि चेनेलनि गेजेरजों आं बेखौसो फोरमायहरनो सानदों जे बे ओनसोलनि रायजो राजा जाय बिथांमोनहा फुटबलखौ मोजां मोनो बिथांमोनहा जाहाथे बे फोथाराव फैनानै R&D फिल्ड कुसुगाव फोथाराव फैनानै जाहाथे फाइनाल खेलाखौ नायफैयो आरो जोंनि गेलेगिरि बिथांमोनखौ थुलुंगा होफैयो। बेखिनिखौ आं नोंथांमोननि गेजेरजों खावलायबाय आरो बियो जाहैगोन जोंहा 25 तारिखनि जोङो 2टानिफ्राय आरम्भ खालामगोन। माखासे प्रग्रामखौ जों 2टायाव स्टार्ट खालामगोन आरो खेलाखौ जोङो 3:30निफ्राय किक अफ खालामगोन। दा बेखिनिखौ खावलायबाय आरो जोंहा फाइनालाव देरहानायनि थाखाय माखासे बान्था दङ। बियो जाहैबाय ट्रफिजों लोगोसे जोङो माखासे रांनि बान्था होनाय जागोन। देरहानायनिबो जेननायनिबो हाइ स्करारनिबो बान्था दङ, बेस्ट प्लेयारनिबो बान्था दङ। दा जोङो बिथांमोननो जोङो बान्थाखौ होगोन। गल्ड मेडेलबो दङ जोंहा ट्रफिजों लोगोसे। दा बेखिनिखौ नोंथांमोननि गेजेरजों जों फोरमायबाय आरो जोङो जेखिनि जोंनि कुसुगाव आन्चलिक स्पर्ट्स एसोसिएशननि दैदेननायाव जेखिनि जोङो सामलायगासिनो दङ बेवहाय जोङो साफ्रोमबो माखासे जोंनि रायजो राजा बिथांमोनहा जोंखौ हेफाजाब होदों। माखासे फाइनान्सियेल
खेथ्रआव बिथांमोनहा हेफाजाब होदों, जायनि गेजेरजों जों बे खेलाखौ दिनै सेकेन्ड सेमि फाइनालसिम लाबोनो हादों आरो समफोरहाय 25 तारिखआव जोङो फाइनाल गेलेहोनो थाखाय जोङो रेडि जाबाय। दा फिन खेबसेबाव आं बेखौनो खावलायनो सानदों जाहाथे बे ओनसोलनि रायजो राजा नोंथांमोनहा जाहाथे 25 तारिखनि बेलासिनि 2टायाव फैनानै खेला गेलेगिरि बिथांमोनखौ जाहाथे हेफाजाब होफैयो, थुलुंगा होफैयो आरो खेलाखौ मोजाङै माने सापर्ट होनानै जाहाथे जोंनि मोजां टीम गेलेगिरि बिथांमोना मोजाङै साहस लानानै थुलुंगा मोननानै मोजां गेलेहैयो, बेखिनिखौ खावलायहरबाय। आरो आङो बे समावहाय साफ्रोमबो जोंनि कासानि दैदेनगिरि सेक्रेटारिनिफ्राय लानानै गासिबो दैदेनगिरि बिथांमोनखौ आंनि गोसो गोरबोनिफ्राय हाजासे साबायखर बावदों आरो नोंथांमोनखौबो जों लेंहरनाय लोगो लोगो नोंथांमोनहा फैनायनि थाखाय आङो आंनि गोसो गोरबोनिफ्राय आरो कासानि जानानै नोंथांमोनखौ आङो साबायखर बावबाय। गोजोन्थों।